लिस्ट जोङो नांगौ भटार स्लिप नांगौ आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशना बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बे बेलायाव जोङो बुंनो नागिरदों जे 2003 मायथाइयाव बर' रावा 80 सिडुलाव बियो थिसनजानायनि थाखाय मोनसे लामा मोनदोंमोन आरो 2004 मायथाइयाव पार्लियामेन्टआव बे बिल पास जानानै आइन महरै भारतनि रिकगनाइज लैंग्वेजआव माने हिसाबै बियो स्टेटास मोनदों आरो 2020 बीटी बर' माने बीटीआर एकर्ड बड' एकर्डनि गेजेरजों आसामाव एसोसिएट अफिशियल लैंग्वेज हिसाबै बर' रावखौ थिसननाय जादों आरो 2020 नि जे दा आसाम अफिशियल लैंग्वेज एमेंडमेंट एक्ट 2020 बे 5A बेयाव स्पष्टयै लिरनाय दङ जे सेक्शन 3 आव दङ जे असमिया आसामनि माने अफिशियल लैंग्वेज सरकारि राव आरो लोगोसे सेक्शन 5A आव जोंनो राइट्स होदों जेराव एमेंडमेंट जाबाय 2020 आव 1960 आसाम अफिशियल लैंग्वेजआ एमेंडमेंट जादों without prejudice to the provision contained in section 3 the Bodo language shall be used as an associate official language for all and any of the official purpose of the state of Assam as are specified in the schedule in the districts and subdivisions having substantial Bodo population as may be declared by the state government from time to time. Da बेखायनो बे गासै बिथिंखौ बिथा खालामनानै पंचायत इलेक्शनाव असमियाव भटार लिस्ट बानायदों एसेम्बलियाव असमियाव बानायदों पार्लियामेन्टआव बानायदों आरो जिहेतु 40टा समष्टिया मोनसे ग्रासरुट लेभेलनि काउन्सिलनि 6 शेड्यूलनि मोनसे अटोनमीनि जि मोनसे बिसायख'थि बेयाव बर' रावा जिहेतु नेशनेल लैंग्वेज हिसाबै रिकगनिशन मोनबाय 8 शेड्यूलाव आरो बर' रावा आसामनि एसोसिएट अफिशियल लैंग्वेज हिसाबै मर्यादा मोनबाय आरो लोगोसेनो थांनाय 15 तारिख एप्रिलाव आसाम सरकारा गवर्नर नोटिफिकेशन मोनसे ओंखारदों बेयाव होदों जे इन द बड'लेण्ड टेरिटरियल रीजन बड' शेल बी यूज्ड इन एडिशन टू इंग्लिश फॉर द एफोरमेंशन्ड ऑफिशियल पर्पसेस बेयाव जिखिनि ऑफिशियल वर्क दङ गवर्नमेंट नोटिफिकेशन ऑफिस मेमोरेंडम एक्ट रूल बायदिसिना रेगुलेशन बेखिनियाव बर' रावा बाहायनो मोननायनि अधिकारखौ बीटीआरआव होदों नाथाय जोंनि दाबिया जाबाय होल अफ द आसाम दा बेखायनो गिबि पॉइंटआ जाबाय जे ड्राफ्ट इलेक्टोरल रोल खालामगासिनो दङ फाइनल इलेक्टोरल रोलखौ बर' रावाव सेबखांनानै दिहुननांगौ बे जोंनि दाबि आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशनखौ जोङो नारसिनदों 2 नम्बरा जाबाय थांनाय 6 जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टीम दंमोन जोङो ज' आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ लोगो हमदों आरो आसाम सुक्तिनि आधाराव बिप्लब शर्मा आयोग दानाय जादोंमोन बे बिप्लब शर्मा आयोगनि माने क्लोज नम्बर 8 आव बिथांमोना एसामिस लैंग्वेज बा अफिशियल लैंग्वेज यूजनि खोथाखौ लिरदों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बिथांमोना मोनसे जानुनि नोटिफिकेशन दिहुनदों जे बराक भेलियाव बेंगली बीटीआरआव बर' आरो होल अफ द स्टेट माने एसामिस होननानै दा बे मेटारखौ जों गिबि मन्थ्रिनो रेज खालामदों जे आसामनि जेसेबां जिल्लायाव बर' दङ जिहेतु एसोसिएट अफिशियल लैंग्वेजआव बेखौ सब डिविजन आरो डिस्ट्रिक्ट हेभिं सबस्टेंशियल बड' पपुलेशन होननानै मेनसन खालामखादों धेमाजि लखिमपुर शोणितपुर विश्वनाथ जोंहा नगाव मरिगाव गलाघाट गासैयावबो माने गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी मेट्रो कामरुप बरपेटा नलबारि गासैयावबो आं जेराव नामखौ लाजोबनो हायाखै बे गासै जिल्लायाव बर' रावा एसोसिएट अफिशियल लैंग्वेजनि मर्यादाखौ इक्विवेलेंट यूज जानांगौ कारण बिप्लब शर्मा आयोगनि आधाराव नोटिफिकेशन होनो थांनायाव बिथांमोना बराक भेलियाव बेंगली बीटीआरआव बर' बेबायदि मेनसन खालामनानै दोनदों किन्तु आयेना बुंदों आसाम अफिशियल लैंग्वेज एक्ट एमेंडमेंट 2020 आयेना बुंदों जे बर' रावा गासैबो आसामावनो सोलिगोन दा बेखायनो गिबि मन्थ्रिया बे दाबिखौ बिथाङा मानिनानै लादों आरो बिथांखौ जों धन्यबादबो बावदों 3 नम्बर पॉइंटआ जाबाय आसाम जुडिशियल सार्भिस ग्रेड 3 मेन एग्जामाव 50 नम्बर 50 मार्क्सनि माने बेयाव लैंग्वेज पेपर दङ आरो बेयाव बर'खौ थिसननाय जायाखै बेयाव अकल एसामिसखौ थिसनदों आरो जेनि गेजेरजों आसाम जुडिशियल सार्भिस CJM
सेसन कर्टआव जायफोर जाज जायो बा एसडिजिएम बा हाई कोर्ट सुप्रीम कोर्टआव जायफोर जाज जायो बिनि एग्जामाव बे लैंग्वेज पेपारा कम्पालसरी असमियाव होनाय लोगो लोगो बोसोर बोसोर जोंनि बर' कैंडिडेट बर' मीडियामनि स्टुडेन्टफ्रा बंचित जादों आरो जोंखौ माने डिप्राइभ खालामनाय जादों दा बेखायनो गोबां समाव जोङो आसाम सरकार आरो गुवाहाटी हाई कोर्टखौ जोङो दाबि होबोदोंमोन खावलायबोदोंमोन बिथांमोना दिनैबो बे प्रभिजनखौ खालामनानै होआखै गोदानै जों नुबावबाय जे जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन डिस्ट्रिक्ट कोर्टफ्राव आरो जेराव नैबे एडभार्टाइजमेन्टआ बेखौ डिस्ट्रिक्ट कोर्टफ्राव होनाय जादों आरो बेयाव बाक्सायाव दङ मोननै पोस्ट बिश्वनाथाव 12टा बा चिराङाव मोनबा क'क्राझाराव 9टा उदालगुरियाव मोनबा आरो बिदिनो कार्बि आंलंआव दङ 12टा गासै जिल्लायाव सनितपुराव दङ 16टा 367 डिस्ट्रिक्ट कोर्टनि जि जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट जि क्लारिकल केडार बेयाव 20 मार्क्सनि एसामिस लैंग्वेज पेपर क्वालिफाइं कम्पालसरी खालामदों आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो बर' मीडियामनि कैंडिडेटआ बेयाव एप्लाइ खालामनो हाया बर' मानसिया बेयाव एप्लाइ खालामनो हाया आरो एप्लाइ खालामबाबो बिसोरो परिखायाव लिरनो हानाय नङा जायनि थाखाय बिसोर बंचित जागोन 10% रिजार्वेशनाव बिसोरो जि कोटा मोननांगौ बा मेरिटआव जि कोटा मोननांगौ परिखाखौनो जुदि होनो हायाब्ला बे मेरिटआव आरो कोटायाव बबेनिफ्राय कैंडिडेटआ फैगोन तारमाने जोंखौ टटेलि न्याय प्रदान खालामग्रा मोनसे इन्स्टिट्यूशन गुवाहाटी हाई कोर्ट बिथांमोननि रेजिस्टारखौ जोङो खावलायबोदों बिथांमोनखौ बुंबोदों आसाम सरकारखौ बुंदों बिथांमोना बे बेलायाव जोंखौ बंचित खालामदों न्याय होग्रा अनुष्ठाना जुदि न्यायनिफ्राय बंचित खालायोबा बे खोथाखौ जों कुइसन रेज खालामदों दा बेखायनो 15 जुलाइनिफ्राय अनलाइन बिनि एप्लिकेशन फर्म मा जागोन 31 जुलाइसिम दा बे समनि गेजेराव जोङो एसामिस जि टीवी चेनेल पोर्टेल चेनेलावबो जों बुंहरबाय जे बिनि गेजेराव जुदि बेखौ सोदांनानै बर'खौ जुदि सोफायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो आन्दोलन खालायगोन बे एडभार्टाइजमेन्ट कपिखौ जों सावगोन आरो जों दाबि खालायगोन जे जाय न्याय होग्रा जास्टिस होग्रा इन्स्टिट्यूशना जास्टिसनिफ्राय जोंखौ बंचित खालामदों आरो बेबायदि बैषम्य बेबायदि जोंखौ डिप्राइभ खालामनाय खामानिया माने आसाम जुडिशियल सार्भिस जुनियर एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट बे पोस्टफोराव दिनै सोलिगासिनो दङ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों स्ट्रंलि आसाम सरकार गुवाहाटी हाई कोर्ट जे महामान्य हाई कोर्टखौ जों खावलायदों जे गोख्रैनो नैबे जे मोननै आनजादनि जि लैंग्वेज पेपारनि जि कम्पालसरी बेयाव बर'खौ स्पेशली सोफानांगौ एसोसिएट अफिशियल लैंग्वेजनि मर्यादाखौ होनांगौ आरो 8 शेड्यूलाव हाबखानाय लैंग्वेजनि मर्यादाखौ होनांगौ आयेनानो बेखौ अधिकार होदों जों आयेननि बाहेरायाव थाङाखै आयेना जि अधिकार होदों बे अधिकार मथे स्टेटास मोननांगौ जोंनि दाबिया बे आरो जों बेखिनि बाथ्राखौ दिनै खावलायबाय जादों जोङो टीम हिसाबैनो बुंबोदों आरो दाख्लैबावै 26 जुनाव भारतनि होम डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ ईस्ट JSA नि नीरज कुमार बांसत बिथांखौ लोगो हमनानै जोङो सावरायदों आरो डिटेल मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मोनसे रिभिउ जादों बिनि उनाव दाख्लैबावै 6 जुलाइयाव 6 जुलाइयाव आसामनि गिबि मन्थ्रिजों स्टेट लेभेलनि आरो नेशनेल लेभेलनि जिखिनि बेयाव एकर्डनि रिमेनिं पार्ट दङ बेखौ लानानै जों रायलायदों रायलायनाया मोननैयावबो पजिटिभ आरो लास्टलि 8 जुलाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीम आरो बेयाव सिगनेटरि हिसाबै आथिखाल बिटिआरनि काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों रायलायनायाव आरो राज्य सभानि MP रेंगोरा नार्जारी दङमोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायाव 125 जि एमेन्डमेन्ट 6 शेड्यूल कन्स्टिट्यूशन एमेन्डमेन्ट बे बिलखौ नैबे मनसुन सेसन 21 जुलाइनिफ्राय जानो गोनां बे मनसुन सेसनाव लाबोनांगौ जों बेखौ दाबि दैखांदों आरो बिथाङा खोब पजिटिभलि बिनि सायाव आलोचना खालामबाय थादों आरो कनसेनसासलि बे बिलखौ टेबल खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों होननानै बुंदों जों आशाबादि टाइमाव मा जायो जों नुगोन आरो जों फल' आप खालामबावगोन आरो गुबुन गुबुन जिखिनि रिमेनिं पार्ट दङ गामि सेसन बावनांगौ बिनि थाखाय जोङो होमवर्क
जोंनि लेभेलाव जिखिनि खामानि दङ जों मावबाय थादों ओरै बर' कसारी काउन्सिलाव राभा आसमनि थालांनाय टिवानि थालांनाय गुबुन गुबुन जिल्लायाव थालांनाय गामिफोरनि थाखाय खामानि मावदों फरेस्ट राइट एक्ट बेखौ माने कमप्लिट खालामनांगौ हा होनाय खामानिखौ बिनि थाखाय खामानि मावदों एनडिबिनि एनआइए केसआव 56 जिखिनि केडार्स दंमोन बिथांमोना जिल्ला लेभेलाव फैबाय बेलबो मोनबाय गोबाङानो एसे एनै थाबावबाय बिथांमोनाबो मोनगोन आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंदों जे एनआइए केसखौ आङो क्लियार खालामबाय जों दाबि होदों जे रन्जन दैमारि आरो 6 आदार्सनि जि सिबिआइ केस दङ कनभिक्ट जि केस बेखौबो क्लियार खालामनांगौ होननानै जों दाबि होदों दा फैबाय थानाय सेप्तेम्बर बा नभेम्बराव हियारिं दं होनना मिथिदों बेयाव जुदि बेल एप्लाइ खालायोबा भारत सरकारा बे लेभेलाव पजिटिभलि माने खामानि मावगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बबे लामाजों जायो जेलनिफ्राय रिलिज खालामनांगौ जोंनि दाबि इनस्टिटिउसन जिखिनि गायसननांगौ जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननायनि जि मेटार बेखौ लानानै गोबां डिबेट जागासिनो दं दा बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ गायसननायनि बेलायाव मोनसे केम्पासनि गेजेरजों आरम्भ खालामनानै फुल फ्लेजेड सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ग्र' खालामनायनि थाखाय दा बेयो मोनसे फाइनाल डिसकासनाव दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जों दाबि होदों बे जिखुनु बिनिमयाव जागोन बड'फानि मुङाव बरमायाव बा बाक्सा जिल्लायाव आरो बिनि थाखाय खामानि मावदों दतमायाव सेन्टार अफ एक्सेलेन्स बेबो बड'फानि मुङाव जागोन बिनि थाखायबो सरकारा खामानि मावबाय थादों एनआइटि स्पर्ट्स एकाडेमि रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स माखासे गथा गथा बिथिंफोरा आद्रा जानानै दङ किन्तु एकर्ड मोनसेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आसाम सुक्तिया 34 इयार्स नांदों बिटिआर सुक्तिया दा 5 बोसोर कमप्लिट जाबाय माखासे इमप्लिमेन्ट जाबाय माखासे दंबावो इमप्लिमेन्ट जागोन जोंहा बिश्वास दङ आरो जों हगाराखै नागाराखै किन्तु दिनै बे मोनसे पलिटिकेल एजेन्डा जाबाय रुलिंआ जि बुङो अपोजिशना बेखौ उल्था काउन्टार खालायो बा गोबां लेभेलाव बियो मोनसे दा पलिटिकेल मोनसे कार्ड एकर्डखौ लानानै मानसिफोरनियाव पजिटिभ नेगेटिभ गोबां एनालाइसिस जायो एनालाइसिस खालामनायाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एकर्ड मोनसेया मोनसे जातीय दलिल बेखौ मावफुंना लानायासो जोंनि कर्तब्य बेखौ डिबेट डिसकासन क्रिटिसिजम खालामनानै बे एकर्डनि मुल दलिलखौ सोरबाया जुदि धंस खालामनो नागिरदोंबा मेलाइन खालामनो नागिरदोंबा बेथ' बिराद दुखुनांथाव बिएससि एकर्डनि जिखिनि लिरनाय बेबो जातीय दलिल न' डाउट जों बिएससिखौ रिजेक्ट खालामदों बिटिसिआव जिखिनि लिरबाय बेबो जातीय दलिल बिटिसिआवबो माखासे इमप्लिमेन्ट जाबावनांगौ दंमोन 95 डिसपुटेड भिलेजआ जायासै आरो 2020नि बिटिआर सुक्तियाव जिखिनि लिरनाय दङ बेबो जातीय दलिल दा बेफोरखौ लानानै डिबेट जानाङा जों हल टीमैनो एबसुआ सेन्ट्रेलनिफ्राय आप टु इउनिटसिम आनसलिक डिस्ट्रिक्ट स्टेट जोङो एकर्डखौ जेब्लाबो स्टेन्ड खालामो एकर्डनि फेभाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो डु अर डाइ मावलांगोन बेखिनिखौ जों स्पष्ट बुंबाय गोजोन्थों